morning to all. Bodo News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ मनजित बसुमतारिया ब्रैथि नाजानायाव APSC आनजादाव 22थि मासि आवग्रिनो हादों। कक्राझारनि साखाथियाव थानाय थुरिबारि गामिनि थागिबि मनजित बसुमतारिया ब्रैथि नाजानायाव आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन APSC आनजादाव 22थि मासि आवग्रिनो हानानै गावनि हारिनि थाखाय गोग्गानाय लाबोदों। बे जाफुंसारनाया बिथांनि गामियाव रंजानायखौ जागायजेनदों। जायगानि सुबुंफोरा बिथांनि थिरांथा आरो जाफुंसारनायखौ मान होनो थाखाय बिबार सारदों आरो दोरोङारि मोसानायफोर दिन्थिफुंदों। आथिखालाव बरपेटा र'डआव अरियेन्टेल इन्सुरेन्स कम्पानियाव दालाय सामलायगिरि महरै खामानि मावगासिनो दं। मनजितआ बादायलु आनजादनि थाखाय गावनि थियारिजों गावनि दाबि खालामनाय साख्रिखौ समानथि खालामो। जाफुंसारनायनि थाखाय बिथांनि दावबायनाया समाजखौ सिबिनायनि गावनि थांखिखौ मोनफुंनो थाखाय जेंनाफोरखौ सौसिनानै थाबाय थानाय आरो बावसोमनायखौ दिन्थियो। बे जाफुंसारनाया मनजितनि थाखायल' नङा, नाथाय बिथांनि गामिनि थाखायबो मोनसे मख'जाथाव माइल खुन्थिया, जाय गासै रायजोआव गोसो गुदुं बिजाथिफोरनि थाखाय मोनसे थुलुंगा महरै खामानि मावदों। नैथि खौराङावनो दङ बिटिआरआ खुंथायनि 4 बोसोर फालिदों। गिबि मन्थ्रि शर्माया गोजोन जौगानाय आरो दावगानायखौ नोजोर होदों। बिटिआरआ 4 बोसोरनि खुंथायखौ सिनायथि होदों आरो गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बे ओनसोलखौ बाख्नायदोंमोन आरो बेखौ आसामनि जौगानायनि साबसिन सल'नि थान्दै होनना बुंथिदोंमोन। खुंथायनि हाबाफारियाव गोख्रों फोथायनायनि थाखाय ओनसोलनि सुबुंफोरखौ साबायखर बावनानै आसामनि गिबि मन्थ्रिया बुङो दि बिटिआरआ मोनसे गोजोननि धोरोम दैथायगिरि आरो जौगानायनि नेरसोन महरै सोलायबाय। गावनि मावख'आरि एक्स हेन्डेलआव पस्ट खालामनानै गिबि मन्थ्रिया बुंदोंमोन, मोनसे समाव दावराव-दावसि आरो हिंसाजों गाज्रि जानाय बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोला दा गोजोननि धोरोम फोसावग्रा आरो जौगानायनि नेरसोन जाबाय। बिथाङा दाजाबदेरदोंमोन दि बे ओनसोला आथिखालाव सोलोआरि रां थिसननायखौ दिन्थियो, गेलेमु हाबाफारिफोर आरो हारिमुआरि रंजानायखौ खुङो, हेरिटेज बेसादफोरनि थाखाय GI टेग आरजिदों आरो सुबुंफोरजों सुबुंफोरनि गेजेराव गोख्रोंसिन सोमोन्दोखौ बांहोदों। बेनि अनगायैबो, बिथाङा गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि आरो नखर मन्थ्रि अमित शाहनि दैदेननायखौ मुं होनानै बुंदोंमोन दि दावगानायआ थांनाय माखासे बोसोरफोराव बिथांमोननि बोर आरो दैदेननायजों मोननो हादोंमोन। बेनि अनगायैबो, गिबि मन्थ्रिया गोदान दिल्ली, दिसपुर, कक्राझाराव ट्रिपल इन्जिन सोरखारखौ ओनसोलाव जाफुंसारनायनि गोदान जौथाय मोननो हानाय आरो गावनि सुबुंफोरखौ गोजोन आरो दावगानायनि फारसे दैदेननायनि थाखाय बाख्नायदोंमोन। थामथि खौराङावनो दङ फोरोंगिरिया उन्दै गथ'साखौ गाज्रि आखु दिन्थिना हमजादों। आसामनि मरिगावआव सासे फोरोंगिरिखौ फरायसालिनि सोरगिदिं सासे उन्दै गथ'साखौ गाज्रि आखु दिन्थिनायनि दायाव पुलिसआ खायो। बे जाथाया ओनसोलनि सोलोंथायारि फसंथानफोराव गथ'फोरनि रैखाथिनि सायाव जिंगा सिखांदों। बिबानगिरिफोरा गाग्लोबजाग्रानि थाखाय न्यायखौ रोखा खालामनो आरो इयुनाव बेफोरबादि जाथायफोरखौ होबथानो थाखाय बे आयदाखौ आरोबाव नायबिजिरगासिनो दं। बे सुबुंखौ मरिगावनि जलुगुथियाव थानाय गंसे गुदि फरायसालिनि फोरोंगिरि जहिर हुसेन होनना सिनायथि होनाय जादों। बिथांनि सायाव 3थि थाखोनि सासे फरायसानि बिमा-बिफाया गावसोरनि गथ'खौ आथोनारि गाग्लोबनायनि दाय होदोंमोन। दायनिगिरिखौ जायगानि थागिरिफोरा आरो हिन्जावसानि बिमा-बिफाया जाथायनि बागै फोरमायनायनि उनाव हमनानै लाखिदोंमोन। हमजानायनि उनाव जायगानि थागिरिफोरा बिथांखौ गाग्लोबदोंमोन। उनाव पुलिसखौ लिंहरनाय जादोंमोन आरो हुसैनखौ हमनानै लानाय जादोंमोन। बे आयदानि सायाव दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 4थि खौराङावनो दङ तिनिसुकिया ल' कलेजनि साखाथियाव जुलि फोरबोआव गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव सा 7 जोखोम। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादियैब्ला मोनसे जुलि फोरबोनि समाव तिनिसुकिया आयेन फरायसालिमानि साखाथियाव गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव सा 7 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों। गोहोम गोग्लैनाय सुबुंफोर, जायनि सिनायथिखौ रेखा देबी, मन्जु देबी, कार्तिक प्रसाद, रीना प्रसाद, ऋषि प्रसाद, शुभ साहा आरो पुनम देबी महरै सिनायथिनाय जादों। गिबियाव तिनिसुकिया सिभिल देहा फाहामसालियाव फाहामथाय लादोंमोन। बेनि सिगां बिथांखौ बांसिन जौगा फाहामथायनि थाखाय डिब्रुगड़ मेडिकेल कलेजाव दैथायहरनाय जादोंमोन। अर नांनायनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। बिबानगिरिफोरा गावसोरनि नायबिजिरनायखौ सोलिगासिनो दं। जायगानि थागिरि सचिन साहानि हाबायाव अर नांदोंमोन।
तिनिसुकियानि लेङाइ कमिशनारआ जाथाय जानाय जायगायाव थांदोंमोन आरो जाथायखौ सन्देह गोनां खालामदोंमोन। जिल्ला मेजिस्ट्रेटखौ बे आयदानि सायाव नायबिजिरनायखौ दैदेननो बिबान होनाय जादों। 5थि खौराङावनो दङ। मेघालयआव पुलिसआ मोसौ फालांगि खालामनो नाजानायाव नगावआव सा 18 हमजादों। हर गेजेराव मोनसे अपारेशनाव आसामनि नगावआव खसुआ पुलिसआ मोनसे मोसौ फालांगि रिंआव जाफुंसारै गाग्लोबदोंमोन, जेराव मोसौफोरजों बुंफबनाय गं 9 टाटा पिक अप ट्राकफोरखौ जब्द खालामनाय जादों आरो सा 18 सुबुंफोरखौ खानाय जादों। मोसौफोरखौ खसुआनिफ्राय सोनाब कार्बि आंलंनि गेजेरजों मेघालयसिम दैथायहरनाय जादोंमोन। पुलिसआ आन्दोनि खौरांनि सायाव बिथा खालामनानै सिग्रोमनायनि समाव फ्राय मा 108 मोसौफोरखौ हमदोंमोन आरो जब्द खालामदोंमोन। जब्द खालामजानाय मोसौफोरखौ रैखाथियै दोननो थाखाय नगावनि मोनसे गावसालयाव दैथायहरनाय जादोंमोन। पुलिसआ बांसिन खौरांनि थाखाय सिखाव फालांगि अपारेशनाव लोब्बा थानाय गारि सालायगिरिफोरखौ सोंथि खालामगासिनो दं। रायजोआव मोसौ बेदरनि सायाव होबथानायजों पुलिसआ नायबिजिरगासिनो दं दि बेबादि आयेन बेरेखा मोसौ रोगानायआ माबोरै जागासिनो दं आरो सोलिबाय थानाय नायबिजिरनायनिफ्राय आरोबाव गुदि खिथाया ओंखारगोन। 6थि खौराङावनो दङ। हानि मोनथायखौ रैखाथि होनाय, सुबुंफोरखौ गोहो होनाय। बिटिआरआव सा 241 मुलाम्फायारिफोरनो हा पाट्टा राननानै होदों। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (बिटिआर) नि सुबुंफोरखौ गोहो होनायनि फारसे मोनसे जारिमिनारि आगान। बिटिआर सरकारा मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा श्री प्रमद बर'नि दैदेननायाव सोलिफुबाय थानाय 4 Years of बिटिआर गभर्नमेन्ट फालिथायनि बाहागो महरै ओनसोलनि सा 241 मुलाम्फायारिफोरनो हा पाट्टा राननानै होयो। भेरगावआव खुंजानाय राननाय फोरबोआ हानि मोनथायखौ मोनफुंनाय, समाजारि दिदोमथिखौ बांहोनाय आरो ओनसोलाव समान जौगाथायखौ रोखा खालामनो थाखाय सोरखारनि रादायखौ दिन्थियो। बे हाबाफारिनि थांखिया खालि सुबुंफोरनि जिउखौ जौगाहोनायल' नङा, नाथाय बिटिआरआव अरायथा गोजोन, खौसेथि आरो सैथोथिनि थाखाय मोनसे गोख्रों बिथा गायसननाय। बे फालिथायाव बाहागो लानानै श्री प्रमद बर'आ हा बिगोमानि सोलायनाय गोहोनि सायाव नोजोर होनानै बुङो दि बेयो सुबुंफोरखौ गोहो होयो, बिसोरनि रैखाथिनि मोनदांथिखौ बांहोयो आरो समाजारि रांखान्थियारि दावगानायनि थाखाय मोनसे गोख्रों बिथा होयो। मुलाम्फा मोनग्राफ्रा बे हाबाफारिनि थाखाय सोरखारनिसिम साबायखर बावदोंमोन, जायखौ जारिमिनारि अजदफोरखौ फोजोबनो आरो ओनसोलाव हारिफोरनि गेजेराव खौसेथिखौ बांहोनो थाखाय मोनसे मख'जाथाव आगान महरै नायनाय जायो। हा पाट्टा राननायनि बे राननाया बिटिआर सोरखारनि खौसेथि, जौगानाय आरो सुबुं समाजनि जौगानायनि थाखाय थाद'यै बाउसोमनायनि आरोबाव मोनसे फोरमान। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।